हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लोगोसे मदद होनानै बाहागो लाफैनाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरि आरोबाव क'क्राझार जिल्ला बर' समाजनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो ट्राइबेल संघनि दैदेनगिरि नोंथांमोन आं बयनिसिमबो गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि मावथि लोगोफोरजों लोगोसे बयनोबो आं गाहाम हामलायथि बावहरबाय। दा दिनै जोङो नैथि एबा 20 तारिखआव जों खेबसे लाबाय आरो दिनै जोङो बे खुद्रिसारनायखौ लानो गोनां जादों। मानोना दाखालि 20 तारिखआव जोङो मिथिदों बिनि सानसे सिगां जे प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिथाङा भाइस चेन्सेलर, नाथाय माखासे समनि सिगाङाव बिथांखौ आसामनि डाइरेक्टर अफ भिजिलेन्स आरो सीएमनि स्पेशल भिजिलेन्स टीमाव बिथाङा इनभेस्टिगेशनाव दङ। लोगोसेयै मिथिनो मोनबाय जे बे इनभेस्टिगेशनाव बिथाङा जि माने क्राइम मावबाय, जि दाय मावबाय, कारापसन केसेस खालामबाय आरो बिनि एगेन्स्टै बिथांनो चार्जेस बहायनाय जाबाय। आरो बे चार्जेसआ बिथाङा बेबादि मोनसे भाइस चेन्सेलरनि पदआव थानानै जाय मानसिया क्रिमिनेल कनस्पिरेसि चार्ज आरो चिटिं आरो फ्रड चार्जआव गोग्लैबाय, जाय मानसिया माने बे फान्ड मिसइउटिलाइजेशन खालामबाय आरो बेबादिनो गासै जि कारापसन एक्टनि आन्डाराव बिथाङा चार्जेस बहाय जाबाय। दा बेबादि सासे मानसिया जाय समाव बिथाङा अलरेडि सरकारि पेपाराव एरेस्टेड देखायजाबाय आरो बिथाङा हाइकर्टनिफ्राय प्रि एरेस्ट बेल लानानै बिथाङा दिनैहाय सिबिआइ अफिस खालामनायखौ जों मिथिदों। दा बिनिखायनो जोङो बेखौ दाबिनानै दिनै आरोबाव बिथांखौ मिथिदों जे 20 तारिखआव फुंनि समाव बिथाङा अफिसाव हाबनानै बायदिसिना फाइल पत्र लानानै गुवाहाटीयाव खारलांदों। दा बिनि उनाव बिथाङा जोङो बावहाय धरना खालामबाय, जोङो बिथांखौ प्रटेस्ट खालामनानै बादा खालामनानै बिथांखौ सासपेनसन खालामनांगौ होननानै जोङो ओइदिनखालि माने आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार आरो गभर्नर बिथांनो जों लाइजाम हरदों आरो बेबादिनो जों ओइदिनखालि बिथांनि दरखङा जाहाथे बिथाङा हाबनो हाया बिनि थाखाय जों ताला मारिनाय जादों। दा बे जोंनि खुद्रिसारनाय। दा बिथांखौ मिथिनो मोनबाय जे मैयायै बिथाङा स्रोद केम्पासाव हाबनानै दं, दा गावनि क्वार्टाराव दं। दा बिनिखायनो जोंनि खुद्रिसारनाया बे जे खुनु पर्दायाव प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ गावनि अफिसाव जिरायनायनि जयगथा गैया। जाय सुबुङा भाइस चेन्सेलर अफिसाव जिरायनानै क्रिमिनेल कनस्पिरेसिनि खामानि मावनो हायोबा, जाय सुबुङा जि पावारखौ बाहायनानै फान्ड मिसइउटिलाइजेशन आरो मिसएप्रोप्रिएशन खालामनो हायोबा आरो बेजों लोगोसे बिथाङा जिफोर चिटिं आरो थगायनाय खामानिखौ मावबाय, दा दिनै बेबादि सुबुङा अफिसाव जिरायनाय लोगो लोगो आरोबाव गावनि सोमोन्दो थानाय, दायजों सोमोन्दो थानाय, क्रिमिनेल कनस्पिरेसिजों सोमोन्दो थानाय बेबादि गुबुन गुबुन फाइलखौ कनस्पिरेसि खालामनानै खोमानो हागौ आरो बिनि थाखायनो बिथाङा बेयाव हाबनो मोना। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों स्पष्ट खालामो आरो बिथांखौ लोगो लोगो दिनैनिफ्राय सासपेनसन खालामनांगौ होननानै आरोबाव जोङो दिनै आसामनि मानगोनां गभर्नर आरो मानगोनां सीएम आरो मानगोनां एजुकेशन मिनिस्टार रनज पेगु बिथांनो जोङो मोनसे डिसिनि थ्रुयै मेमरेन्डाम हरगोन। दा दिनै जोङो बेखौ गोख्रों रावजों फोरमायो जे बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर' माहारिनि थाखाय मोनसे बिखायाव थानाय मान आरो सन्माननि मुलुगसोलोंसालि आरो जाय मुलुगसोलोंसालियाव बेबादि सासे काराप्टेड मानसिया जायगा लायोबा बे गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथाना मोनसे गुबुंले महर मोनगोन आरो बिनिखायनो बे गुबुंले महरनिफ्राय, बे काराप्सन सिचुएशननिफ्राय, बे काराप्ट प्रेक्टिसनिफ्राय उदां खालामनो थाखाय, रैखा खालामनो थाखाय प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौ। आरो बिनिखायनो मानोना इयुन समाव जाहाथे आरोबाव बिथांबायदि जोंनो रावबो अफिसारखौ नाङा, जोंनो गोदान सासे इनचार्ज अफिसार नांगौ जाय भाइस चेन्सेलरनि अफिसखौ सामलायनांगौ आरो बिथांखौ होखारनाय लोगो लोगो जोंनो गोदान बेबादि सासे भाइस चेन्सेलर नांगौ। दा बिनिखायनो नोंथांमोन बयनिबो बाहागो लानायजों दिनै जोङो मिथिदों जे बिथाङा जिखिनि क्रिमिनेल कनस्पिरेसि आरो काराप्ट प्रेक्टिसाव केस जाबाय बेखौ बिथाङा माने दोनखोमानाय बायदि खालामनानै सासे माने एफाबां गिदिर फसंथाननि मान आरो सन्मानखौ हानि खालामनानै दिनै बेबादि पजिशनाव
जबरदस्ति बिथाङा इउनिभार्सिटियाव हाबनानै दं। दा बिनिखायनो जोङो दिनै खावलायो जे आसाम सरकार लोगोसेयै जोङो मानगोनां इउनिभार्सिटिनि जेसेबां अफिसार्सफोर दं जों बिथांमोनखौबो खावलायो जे खुनु खदाय प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंआ जाहाथे अफिस खालामनो मोना। मानोना बिथाङा अफिस खालामनाय लोगो लोगो अफिसनि बायदिसिना फाइल पत्रखौ लानानै जिबादि बिथाङा क्रिमिनेल कनस्पिरेसि खालामबाय आरो जिबादि बिथाङा फ्रड आरो कारापसन प्रेक्टिस खालामबाय बेखिनि फाइल पत्रआवबो बिथाङा गुलुं गुलुं खालामनो हागौ। दा दिनै जाय सुबुंफ्रा सोरबा प्रिन्सिपाल सोरबा बेबादिनो अफिसार सोरबा IAS ACS अफिसारा जाय बिथांमोना गभर्नमेन्ट सार्भेन्ट आरो बिथांमोना जुदि कारापसन केसेसआव हमजानाय जायोबा चार्जेस बहायजानाय जायोबा बिथांमोनखौ अफिसनिफ्राय बोखारना दोननाय जायो। आरो बिथांमोनखौ अफिसनिफ्राय बोखारनायनि खारना जाबाय जे बिथाङा गावनि पावार आरो गावनि चेयारखौ इनफ्लुएन्स खालामनानै गुबुन गुबुन गावनि केसजों सोमोन्दो थानाय बायदिसिना चार्ज बायदिसिना फाइल्सफोरखौ बिथाङा गुलुं गुजुं खालामनायनि सुबिदा लानो हायो। दा बिनिखायनो बेबादि पावाराव थानायनि बिथाङा समाया आरो दिनै बे बड'लेण्ड हालामनि मोनसेल' नायल' जाला इउनिभार्सिटियाव बेबादि भाइस चेन्सेलर जाय बिथाङा कारापसनजों लिप्त दङ बिथांखौ दिनै 1 सेकेन्डनि थाखायबो नाङा। आरो बिनि थाखायनो जोङो बुङो जे बेवहाय प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंआ 1 सेकेन्डआवबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसाव जिरायनो मोननांनाय नङा। बिथाङा दिनै गावनि क्वार्टाराव दं। जों गोसोबा गेटखौ सिमफायनानै इउनिभार्सिटियाव थांनानै जों होख्रांजोबनो हायो। नाथाय दुलाय बर' फरायसा आफादा मोनसे गणतन्त्रखौ बिसास खालामग्रा आफाद आरो दिनै जाय दिनैहाय जोंनि बे गणतन्त्रखौ मान होनानै जोंनि आन्दोलनखौ मान होनानै जोंनि बे खुद्रिसारनायनि फिननायखौ जों जास्टिस मोनाब्ला जोङो बाध्य जागोन जे बे इउनिभार्सिटियाव हाबनानै जोङो गुलुं गुजुं खालामनायनि थाखाय बाध्य जानांगोन। दा बिनि थाखायनो दिनै जोङो आसाम सरकार आरो दिनै जोङो गभर्नर बिथांनिसिम जे मेम'रेन्डामखौ हरगोन आरो बेजों जों क्लियार मेसेज होनो लुबैदों जे जिखिनि इनजास्टिस जाबाय जिखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मान सन्मानखौ बिथाङा सिमफायबाय आरो बेबादि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जिखिनि मान आरो सन्मान आरो गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथानाव दिनै जेसेबां बेबादि केसेस जादों आरो जेसेबां अफिसारफोर बेबादि माने भिजिलेन्सनि केस जादों बिथांमोनखौ लोगो लोगो अफिसनिफ्राय बोखारनाय जादों। गोबां बिदिन्थि दङ जों मख'लायनाङा। दा नाथाय जों मिथिनायखायनो बेबादि जों खावलायो जाहाथे आसाम सरकार आरो गभर्नराबो बेबादि मोनसे गोथार फसंथाननिफ्राय सासे काराप्टेड भाइस चेन्सेलरखौ लोगो लोगोनो बोखारनांगौ। दा मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन जोङो जोंनि गेजेराव दिनै बेबादि मोनसे हाबाफारिखौ लादों आरो दा दान्दिसे उनाव जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ लांफैनाय समाव जों गथायगोन। दा बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बे फंनैसोखौ लाखिनानै आंनि बिबुंथि एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।